Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दंथ'यो दा जों दा मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो बयबो दारागाव सरलपाराल' थाङो ओमफ्राय जोंहा नैबेयावसो जोंहा आइ दैमायावसो फैयो आरो एसे बोरैबा मोनबानो जोंहा बेयाव बेरायफैयो बेनो मोजां जोंना बेनो साबसिन हामसिन ओमफ्राय न' खाथियावबो बेनो मोजां आरो बेस्ट जों दा सफैबाय बेलासिनि बार जानो ओरैबायदि गरम न'आव थानोनो हाया बाव जि मोजां गुसु आरामथार नै गोसो आराम मोनलायदों दस्रा दिनाव बिराद मानसि थायो दिनै मानसि गैयालाय बारा बेलाय जों जिरायग्राबो लाबोखादों चिप्स टिप्स माबा माबि जाग्रा ओरैनो लाबोदों नै जा मोजांखा आयै जोंना न' खाथियाव बेनो जायो नालाय माबा आइ दैमाया ओंखायनो बेयावनो फैयो जोङो एसे बेरायनो लुगैबानो बेयावनो फैयो आरो नैबे बेखिनिखौ जि मोजां नुदों जोमैखौ जि आराम गुसु एखेबारे दैयाबो जि मोजां बोहैगासिनो दा बारा दै गैला बे अखा हाबाय थानायावथ' ओरैबायदि लोमजोबखादोंमोन बेफोर गासिबो लोमजोबदोंमोन दा गैलालाय सान्दुं दुंबाय थाबायना देबारि दे बेथ' दाथ' अखानि बोथोर ओमफ्राय बयबो गावनि स्किनखौ मोजाङै लाखिनो लुबैयो मानो होनबा बे पलिउसन सान्दुं ओमफ्राय हिउमिडिटी बेफोर गासिबो माने जोंनि स्किनखौ डाल खालायो नुनायाव ओमफ्राय बिराद गाज्रि खालायो डैमेज खालायो ओमफ्राय डिहाइड्रेटेड खालायो जोंनि स्किनखौ ओंखायनो नर्मेलि जों जि मयस्चाराइजारखौ इउज खालामो जोंनि मोखाङाव बे मयस्चाराइजारजों जों कन्टिनिउ खालामबाय थानाया एसे गोब्राब जायो मानो होनबा जोंनि स्किना बे नर्मेल मयस्चाराइजारजों एसे बाराद्राय अइलि जाहैयो ओंखायनो जों माबायदि मोजाङै लाखिनो हागोन आं दिनै नोंथांमोननो खिन्थानोसै मामाआर्थआ मोनसे बिराद मोजां प्रडाक्ट लाबोदों जों बयनिबो थाखाय आं नोंथांमोननो देखायनोसै बेनो जाबाय प्रडाक्टआ बे जाबाय मामाआर्थनि भाइटामिन सी अइल फ्री फेस मयस्चाराइजार ओमफ्राय बे जाबाय मामाआर्थनि स्किन इल्युमिनेट फेस सिराम माबायदि फुनो आं नोंथांमोननो देखायनोसै फार्स्टआवनो आं मोखांखौ सुग्रोनोसै बे प्रडाक्टआव जेबो बिदि हार्मफुल केमिकेल्स गैया टटेलि टक्सिन्स ओमफ्राय पेराबेन फ्रि नोंथांमोनाबो बे प्रडाक्टखौ अर्डार खालामनो हागोन मामाआर्थनिनो गावनिनो एप नङाबा अफिशियेल वेबसाइटनिफ्राय बे सिरामनि उनाव बयनिख्रुइ मोजां मयस्चाराइजारानो जाबाय बे मामाआर्थनि भाइटामिन सी अइल फ्री फेस मयस्चाराइजार आरो बे प्रडाक्टखौ अर्डार खालामनाय समाव नोंथांमोनहा जुदि आंनि नामनि कुपन कोड जिथु मासुम 2022 लिरनाय दं बेखौ बाहायनानै बायोबा 20% डिसकाउन्ट मोनगोन ओमफ्राय नोंथांमोननि मोनफ्रोमबो अर्डाराव मामाआर्थआ फांसे बिफां गायो मानो होनबा बिथांमोननि टारगेटआनो जाबाय 1 मिलियन बिफां गायनाय 2025 सिम आरो मामाआर्थनि प्रडाक्टआ iOS ओमफ्राय एन्ड्रइड मबाइलावबो एभेलेबल दङ ओंखायनो नोंथांमोना जेरावखि जाया जेराव नोंथांमोना बायनो सुबिदा मोनो बेनिफ्रायनो बायनो हागोन दा जों आराम जिरायनानै जानोसै बेखौ हालोदबो रोंखायोना जिरनो बेबायदि जायगायाव जिरायनानै बायदिसिना जानायनि मजायानो आलादाखा ना बाबा जासुलाया जोंना नै नुवाखै दा माने बेयाव बारा मानसि गैया माने मानसिफ्रा दा सरलपारा दारागाव बेफोराव थांगासिनो ना ओंखायनो बेयाव खम एखेबारे सान्थिजोंल' खोमा दिनै ओरैबायदि मोजां आं बांद्राय दावराव दावसियाव थानो हाखाया बांद्राय बुरजा मानसिबाथाय थांनो बायो आङो जोंहा बेयाव हारसिं सिरि मानसि खमबासो बे आं मोनसेखौनो जाखाङाखै बाबा जाखाङाखै सालाया जानानै दै गांदों
खोमसि जाहांबाय आरो गरमा खमायसिनबाय एसे जि आराम मोनदों थांनोनो बादों जोङो साथामबो थांला नामा नै मोनाबाय आंना फिसाया दाबो जाखाङा जानाया जोबा नै जागासिनो अबे खुगाजों जादों खोमसि नुलाय लांला मानसिफोरखौ हा गोमि